प्रमद बर' जोलैनि हांगार सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लाया BTR आव हाबगोन होननाया माब्ला जागोन 6 मास उइथिन 6 मान्थनि गेजेराव हाबगोन होननानै नोंथांमोना बुंबाय थादोंमोन। दिनै 6 मासबो गैया, बोसोरसेबो गैया, बोसोरनैबो गैया, अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय। माब्ला हाबगोन BTR आव? आरो बे आबसुनि माखासे मानसिफ्रा जेब्ला आंनि न'आव फैदोंमोन बुंदोंमोन नोङो सनितपुर आरो बिस्वनाथखौ BTR आव हाबजानो लुबैया नामा होननानै बुंदोंमोन। आं लुबैयो, बाट बिसोरो सोंदों नों मोजां मोनो ना मोना, नोंनि थाखायब्ला BTR रेकर्डआ मोजां नङा नामा होननानै बिथांमोना आंनाव कुइसन आस्किं खालामदोंमोन। जेब्ला बिथांमोना बिदि बुंदों अब्ला आं बुंदों आइ डोन्ट लाइक BTR रेकर्ड होननानै बुंदों आं। बिकज मानोना BTR रेकर्डआ जुदि मोजां मोनब्ला नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर, शेयार खालाम। BTR रेकर्ड खालामबाय, फिस रेकर्ड खालामबाय, नंगौना नङा रायजो राजाफोर? दिनै BTR रेकर्ड खालामनानै बै जे BTR रेकर्डनि MOS बे दफायाव लिरनाय दं नामा? BTR रेकर्डआव एबा BTR रेकर्डनि गेजेरजों उइथ दिस BTR रेकर्ड बे रेकर्डनि गेजेरजों सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लाया जोंनि BTR आव हाबगोन होननानै बे MOS आव मेनसन खालामनानै लिरनाय दं नामा? नोंथांमोना फराय, दङ नामा? कमेन्ट खालाम, शेयार खालाम। जुदि बिस्वनाथ आरो सनितपुरा BTR आव हाबनांगौमोनब्ला बिफोर फिस रेकर्ड प्रमद बर'आ बबाव थैनानै थाया आरो आबसुनि दादागिरि बे लिडार सेरेब लेखा गोरों दुगामाराफ्रा बबाव थैनानै थाया? बे MOS आव ड्राफ्टिंआव मानो सोआखै? मानो सोआखै? बेखौसो नांगौ आंनो एन्सारखौ। बे जानला मानला BTR आव हाबगोन उइथिन 6 मान्थ, बोसोरसेनि उनाव हाबगोन, बोसोरनैनि उनाव हाबगोन होननाया बेकार। बियो जोंनि थाखाय एक्सेप्टेड नङा। अलरेडि आसामनि चिफ मिनिस्टारा बुंखानाय खुनु फटासेबो सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लाया BTR आव हाबा, बेबायदि डाइरेक्ट पाब्लिक प्लेसाव बुंदों। नोंथांमोना नुदोंना नुवाखै? दिनै प्रमद बर'आ रायजो राजाफोरजों गेम गेलेगासिनो दं, प्ले खालामगासिनो दङ। आङो हाबनायखौ लुगैयो। माब्ला हाबगोन? माब्ला हाबगोन प्रमद बर'? दिनैनि दिनाव अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय, जेबो गैया। उइल बी इनक्लुडेडसो, हाबगोनसो, जागोनसो, फिउचार इम्पसिबल टेन्स। माब्ला हाबगोन? जागोनसो। बे MOS आवथ' मेनसन खालामनाय गैयाना, नंगौना नङा रायजो राजाफोर? कमेन्ट बक्सआव लिर, शेयार खालाम, रायजो राजाफोरनो हर। रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां। दिनैनि दिनाव प्रमद बर'आ थगायगासिनो दङ। जुदि जोंनि जाथिनि थाखाय बे सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दिनै बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ बियो सानग्रामोनब्ला बिफोर फिस रेकर्ड खालामनायनि सिगांनो प्रमद बर'आ बे BTR रेकर्डनि MOS आव सोगौमोन। दफायाव लिरनाय दं नामा? BTR रेकर्डआव सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि माबा मोनसे लिरनाय दं नामा? बिस्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लाखौ BTR आव सोफानाय जाबाय। बर'नि थामथि गोरोबथानि गेजेरजों बिस्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लाखौ BTR आव सोनाय जाबाय होननानै बे MOS आव लिरनाय दं नामा? मेनसन खालामनाय दं नामा? प्रमद बर'आ दिनै गोथां गोब्राम रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ। बहाथो थांखो? आबसुनि गिदिर लिडारफ्रा बबाव थांखो? गिदिर खोथा बुंफैदोंमोन आंनि न'आव फैनानै बिस्वनाथ जिल्लाया हाबगोन, इनिसियेटिभ लागासिनो दङ। BTR आव सोनायनि जोङो पजिटिभलि खामानि मावगासिनो दं होननानै बुंदों। उइथिन 6 मान्थनि गेजेराव हाबोनो, जेराव गैखाथारा। बे MOS आव लिरनायानो गैखाया, जेबो मेनसन खालामनाय गैया। बिस्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लाया हाबनायनि खुनु खोथायानो गैया बाव। अब्ला मारै हाबगोन बियो? माब्रै हाबगोन? रायजो राजाफ्रा स्टाडि खालामदो। दिनै उइदाउट अबजारभेसन मानसिफ्रा मालायनि खोथायाव गोजावगासिनो दङ। जुदि बे MOS आव लिरनाय दङब्ला आं मानिगौमोन, बाट दिनैनि दिनाव बेयो बेकार खोथा। रायजो राजाफ्रा कनफिउस जानांगोननि खुनु खोथा गैया, बे बेकार। प्रमद बर'आ जोलैनि हांगार अलरेडि फिस रेकर्ड खालामनानै बर'नि जि समस्या जोबस्रांनांगौमोन बेबो जोबस्राङाखै। गाव राजा जाबाय, गावनि राजा जानायनि थाखायल' प्रमद बर'आ बे फिस रेकर्डखौ खालामदों। रायजो राजाफोर खुनु बाव जेबो गैया। ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां।